Wah, mari kharla. Logoफोर जोङो खांख्राय जावनो थांनायदों बैयाम लालायना. बिगोमा भाबि बिसोर लामानि खामानि मावनाय दों। खांख्राय जावनो थांनायदों. लामा साफा खालामना हादर दसे. खांख्राय जावनो थांनाय जों खांख्राय. मोनबाय नै गाइस. मासे मोनदों मासे. नै सिङाव. नै. Hey. Ait. Gederlah. Hah? Geder. Ini guys. Nih. Nih. Sampai Jatra Boni. Boni. Mulai guys, ini masih mulai ini. Ini masih, gederan ibu ini. Karba. Aduh, ngart. Siap. Karba. Wow, oh my god. Ini. Nah. Hey. Masih mulai bela. Kita zakat sama sudah mabri coba. Mabri coba. Ani mudu mendem nang. Ini mulai garam sih. Dengar ya bu sama nih. Ini guys masih mau bola ini. Hei, haru. Bye jangan mendele. Ini. Hai. Oh my god. Ayah. Maki boleh? Wait. Wow. Iman jaunan. Jauhsो जाबाय. खोनानाय नङा खोना. Jauhsो जादों नोंदो. नों नायासै खोना. हाब. Wow. Dengar patlo kintu ni singo. ओमफ्राय माखा जावबावनो बिदों मासे इबो फिसा इयो बारा गिदिर नङा इयो माने बेखौ जावनायनि र' नै मोनबायानो खदालनि जावनानै मोनदोलै ini खदालनि जावनो मोनदो बाला या नाइस hap papar ya ini sini khasain jauh ding masih jauh kerja jabai nih ya nah misi ke masih bu mana guys nih mungkin kiting deh wah mana ini misi jauh kan gerbu wih gede nih gede enggak
Sedang location. Nagilansya. Gimana? Coba dulu. Nah, uha dan orang. Ya, uha nih, hai. Cara kerja sini aja deh. Nah, ya udah masih. Bisa tadi. Ini bisa tadi. Orang sekarang dulu. Baru kan? Ini buat apa nih malah jauhnya ukut. Hello guys, welcome to back Sumin Bro Vlog channel. नोंथांखौ गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों फिन खनसे बरायफिनबावबाय। जों खांख्राइ फैदो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। मोजां मोनब्ला प्लिज लाइक खालाम, शेयार खालाम। नै हैट हैट मोनबाय गायसैनो मोनबाय Moonbay guys, nih. Moonbay. Wow. Nih. Boleh. Ya, hap. Wah. Nice. Hello logofer. Di channel ko subscribe kalam gadan banan hamna. Ara kata thana bela gadusla. Seblang gadan video baru insang no. Sabine notification mani. Gadan location. Ini hasilnya. Sudah tahu mana ini begini bisa mau nggak sih ibu nah ini bilang hari ini bro kali coba nah sana wah nih masih lagi begini sabar sih. Đây mình vẽ hey ngon ngon hey ui hey pa hey tiền jar khiếp nó nagir khaile guys jar wow iman kum jauna moन्दो नाय nó này được xin hả trên đây biết xây thế guys Kurtiaba thaya. Kurtianya na. Itu dengan lagi ya. Poros lagi ya para. Kurtianya lah kurtianya. Dengar guys, dengar kurtinya be, dengar ini moonbay, ayah, hey, ini, enggak, hey, bapare, ada rona ile, ya, dan location. Sầu bay, một sầu này nãy đưa từng này kìa, hey, từng này kìa đấy, sao kia đi, đừng ơ, mình bay, ngắt, hey, वाह अना ये देंटा क्या है गामछा भी खुल गया क्या बोलते हैं इसको आप लोग सीधा खांखराई क्रेप खांखराई हमारा असम में खांखराई बोलते हैं आप लोग का भाषा में क्या बोलते हैं हाँ जेनजी हाँ जेनजी कनाडाई जेनजी नोंनिखौ तामिल कनाडाई सॉरी तामिल नङा कनाडाई जेनजी माबा जेनजी नो Sama naikkan situ pasti situ lah kok ini mari bareng dulu deh ayo
Lagra zagat dunia tadi itu. New location. Siapa lah boleh? Ini dan dari belakang kreasi ini. Baik. Nih ya, dia masih mulai. Lain sih. Itu ah. Hei, mau ulta Harley. Siapa beli mun ini? Ah, beli. Wih. Wah, dia ntar kena guys. Ay. Oh, patah. Nih. Wah. Hap. Wah. Ini hui ya. Apa saja rasa kayak bisler usul apa boleh nih guys. 5 liter nih bisler usul लाग्रे अब Gila Gila Putih apa sih biar hidung ini ibu gederan ha nonton sobaफोर जावनोबा फै जों आं लकेसनखौ खिथानानसै टटमाव कर्नाटक स्टेटनि जों जेहाय थायो किल'माने टटम होनो जोंनि जायगाया आं खेमखे खुरदोला फाखोसो गिदिंद' मोनबाय आखाइदोनो खुरथारला लामसिगोनलै मारै खारबोदों wah गिदिर माखो खेबदै enggak hap wah mulai namai आखाइदोनो थिखांनो गाहाम ओइले Putih jabat sanggen na Putih jangan barat time gila guys दा समायना बेलासिनि टाइम बिसि हेलौ लोगोफोर नै नुदोंना नुवाखैथाय मिथिला आरो केमेराया बे मान थिग नङा आंना मबाइलना खम दामि मबाइल नालाय खांख्राय डिसलार बक्सल'सो लादो जोंनिया थ' नोंथांमोना इन्जय खालाम भिडिअनि गेजेरजों आरो भिडिअखौ माबायदि मोनदों नोंथांमोना प्लिज लाइक खालाम कमेन्टआव जनाय भिडिअखौ माबायदि मोनदों निउ लकेसन नै होलायनोसै दावबा जावनाया मोनबाय Papa मोनोलै दानो आखाइजोंनो बुंनांसिगोन मोनथारसिगोन बायदि मोनदों मोनबाय मोननाया हाखौनो फिनदोलै इनो खाट जानला मानला हमबाय खेबखाबाबो मोनखाबाय बिलाखाया एखे साबसिन बारा गिदिरबो नङा बारा फिसाद्रायबो नङा बेहाय दं नागिरो गैयालै फुथियाखै नै बेबो मानि मुक्तिमोन गणेश बासायनायाव हरनानै फैदों निउ लकेसन नायलायनोसै गैला बेसेबा गिदिर मोनदों गैला नै सेन्टारखौ फुना लानो र' बेयाव दं ना गैया नुनायावथ' थानांगो मुखि गिदिंलै गिदिंदो हैट
मोनबाय नामालाय गाइस मोनलायबायलै नै इमान जावबाय थाजायालै आखाइ फारसेदो ओरैनो बख'नांगौ आखाइदो एल'नो वाह जागा थोना नोंल' द' ओरै पाइटला सामना सोनांसिगोन द' हाब 5 लिटार बथलदो बथलसो जासिगोन नै नावमानल'सै जाबायना मोनबाय नामै गोथौथार थांदों नामै आंखौ एसे नायनि मालथुसा दङ ना गैया ओइ र' सायावसो गाखोबाय दं ओइनो ओइलाय ओइनि गोजाव मोनबाय दैखो आया खैथा दंलै बेलाय मासेल' बा आया बाला हैद जाबाय दे होमबा थांजासिगोन आय' बा नारनबाबो गोथौ दंसाबो दसेनो बारख्रुबनो हायोलै फाग्लाफोरा ओंखार हमथ'वाखैलै मेंलायलांबायलै हाबजाला बुंसारथारबाय नै थांस'य जाबाय एफाग्राब नाङालै माब्ला फैलायगोनलै जाथारसै नै मासे जावबोखानोसै थांना दुगैनोसै wah ultas fैदों थ' नैबे उल्टासो बाला ओंख्रिमोन माखि थांखो हाव मा फाखोसो गिदिंखो नैलाय मा फाखोसो गिदिंखो आइया मोनबायबो फाखोसो गिदिङो र' गारायानो ya र' थ' गाइस दिनैनि थाखाय एसेनोसै नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय नै माबा जाबाय 20 लिटार 5 लिटार बथलसो जाबाय दिनैनि थाखाय थ' नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो प्लिज कमेन्टआव जनाय थ' आथिं सुनोसै खाग्राव आथिं सुनानै थांसै